बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खख्लाबारि गामिनि मुस्रि सिजय बसुमतारी बिथाङा उरिष्या रायजोआव गोमाहैदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खख्लाबारि गामिनि मुस्रि सिजय बसुमतारी बिथाङा उरिष्या रायजोआव गोमाहैदों। खौरांगिरिनि सिगाङाव सिजय बसुमतारीनि बिदा अजन्त बसुमतारीया फोरमायथिदों दि थांनाय 22 आगस्ट रबिबार बारायखालि मुस्रि सिजय बसुमतारी बिथाङा बेंगालुरु रायजोआव खामानि मावनो होननानै थांदोंमोन आरो थांनाय 23 आगस्ट समबार खालारखालि उरिष्या रायजोआव सहैदोंमोन आरो बयबो खौसे लोगोफोरजों फुंबिलिनि 8 रिंगासो समाव साहा लोंदोंमोन। साहा लोंखांनानै ट्रेन स्टेशनाव गोमादों होननानै फोरमायथिदों। मख'नाय बादिब्ला बिनि बैसोआ 42निफ्राय 45 बैसोनि जागोन। लांग्रानि मुंखौ बिदा अजन्त बसुमतारीया बाक्सा सेनं सनापुर गामिनि आनन्द बर' होननानै फोरमायथिदों आरो बेनिनो बिसोरनि गेजेराव साथाम आरो साब्रैसोआ आइजो होननानै फोरमायथिबावदों। दा नैबे गोमानाय बुब्लियाव बे दुखुथिया नखरा सोरबा नुयोब्ला गाहायनि जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। जानबुं नम्बरफोरा जाबाय 6001417264 एबा 9954609499। गोमानाय सुबुंनि मुं सिजय बसुमतारी, गामि आरो लासो कक्लाबारि, जिल्ला बाक्सा बिटिआर आसाम, पिन 781330, जानबुं नम्बर 6001417264 एबा 9954609499। निउज एक्स रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दा हालायफाय जानानै दं जानांगौ बबाफोर सोरबाफोर जुदि नुयोबा जोंनि बे बर' बा जायखिजाया हारिनि जिथुआनो जा बे मानसिफोरा जुदि बे फटकआव नायनानै बोरैबा नुसनबायोबा बे गोजानाव ट्रेन बायदिसिना बेंगालुर थांनाय बा बिदिनो उरिष्या बायदिसिना थांनायफोराव जुदि सोरबाफोर नुसनबायोबा बे जोंनि जिथु होनाय थं बे थंआव खौरां हरोबा जों गोजोननाय मोनगोन आरो बिथांमोनखौ माने रोजा रोजा साबायखर होनाय जागोन होननानै आं गावनो बुंनाय जाबाय आरो बेखिनियानोसै। बिसोरखौ बे थांनायाव सोरबा दैदेनगिरि दंमोन नामा? दैदेनगिरिया जों मिथिनाय बायदिया थारमाने सासे दङ बिथांनि मुङा आनान बर'। बियो जपानि होननानै गावनो फनाव जोंजों रायज्लायहरदों खोन्थाहरदों। बेनिफ्राय बिसोरो गासैजो 37 जालांदो होन्दोंमोन ट्रेनाव। बेनिफ्राय बिनि गेजेरावनो 2-3सो आइजोबो दं होननानै बुंहरदो गावसोरनो। दा बिनि गेजेरावनो बिसोर गासैबो सहैजोब्बाय बेंगालुर। मात्र बे जोंहानि सिजय बसुमतारी आंनि फंबायाल' मोनहैयाखिसै आरो बेयाव उरिष्यायावनो ना मबावबासो थालांखो बेखौबो बिथांमोना मोजाङै थि बुंनो हायाखै स्टेशननि मुंखौ। ओरैनो लांग्राया जप्पा मा जायगा बेखौ एसे डिटेल्सआव फोरमायब्ला मोजां जागौमोन। जप्पाखौ आं दा ओरैनो जप्पाल' होननानै मिथिबाय। डिस्ट्रिक्टआथ' बाक्सायानो। बाक्सा डिस्ट्रिक्टनि जप्पानि आरोना। जप्पानि। नोंसा फंबायखौ गोमादों होननानै खौरां मोननाय जादों। माबोरै आरो बहा गोमादों बेखौ फोरमायब्ला मोजां जागोन। गोमानायनिया जाहैबाय बियो सिब्रुबारि बै दिहिरानिफ्राय लोगोफोरजों बेंगालुराव खामानि मावनो होननानै थांफादोंमोननो। बेनिफ्राय बिसोरो ट्रेनखौ गाखोबाय नैबे रङियायाव। रङियानिफ्राय थाङै थाङै बेनिफ्राय हावरायाव मोनहैबाय। हावरायाव ट्रेन सोलायनानै बेंगालुर जिथु ट्रेन बेयाव गाखोदोंमोन आरो हरनि 11टा बाजायाव। आरो बिदिनो ट्रेना थाङै थाङै फुंनि 8टा बाजि बा 8:30 बेफोरबायदियाव बिसोरो साहा लोंदोंमोन जयैनो बे ट्रेनाव थानाय लोगोफोरजों। ओमफ्राय दसे उनाव बियो ट्रेनावनो बेरायथिंलाबायनायखौ बिसोरो नुदोंमोन आरो। बेनिफ्राय हयथ' बियो ओरैनो बेरायथिंलाबायदों बायदि साननानै बिसोरबो बारा नोजोर होआखिसै। बेयावनो थारमाने मबा ओंखारलांखोसो ना बोरैबा माबा मोनसे जाथायफोर जाखो
बेखौ जों दा बुजिस'ला थेवबाबो बिसोर बुंनाय बायदिबा थारमाने बे मानसिया उरिष्या खिनियाव थारमाने हयथ' गोमादो आरो बेखौ बुंनाय बायदिबा बिसोरनि लोगोफोरनि बुंनाय बायदिबा उरिष्या खिनियावनो ओंखारनाय बा हयथ' माबा मोनसे गोमानाय जादों बेखायनो लोगोफोरा दा बुंनाय बायदिबा बिनियाव थारमाने रांबो गैया एसेबां बेनिफ्राय जिखिनि बेग आरो गावनि जिखिनि आइडि प्रुफ फट' बेफोरबो थारमाने बेगजों लोगोसे ट्रेनावनो लोगोफोरजों थांफाजोब्बाय दा बिनियाव जेबो गैया बेखायनो हयथ' फन नाम्बारबो लादोंमोनबाबो बियो बेगावनो दंमोन लोगोआव गैया दा बेखायनो बियो कन्टेक्ट खालामनो हायाखै आरो दा हालाय हाफाय जानानै दं जानांगौ बबावबाफोर सोरबाफोर जुदि नुयोबा जोंनि बे बर' बा जायखिजाया हारिनि जिथुआनो जा बे मानसिफोरा जुदि बे फटकआव नायनानै बोरैबा नुसनबायोबा बे गोजानाव ट्रेन बायदिसिना बेंगालुर थांनाय बा बिदिनो उरिष्या बायदिसिना थांनायफोराव जुदि सोरबाफोर नुसनबायोबा बे जोंनि जिथु होनाय थं बे थंआव खौरां हरोबा जों गोजोननाय मोनगोन आरो बिथांमोनखौ माने रोजा रोजा साबायखर होनाय जागोन होननानै आं गावनो बुंनाय जाबाय आरो बेखिनियानोसै। दानिया फैदो थामथि गुदुं रादाबाव सा 67 NLFB-फोरा आरोबाव गुदु हाग्रानिफ्राय ओंखारबोबावबाय। आसाम आरो अरुणाचल सिमना ओनसोलनि गुदु हाग्रानिफ्राय गासै सा 67 NLFB सोद्रोमाफोरा आखायाव हाथियार लानानै सोरखारजों गोजोन सावरायनायनि थांखिजों ओंखारबोबावबाय। अदालगुरि जिल्लानि बाजबाति ढेकियाजुलि मुंनि जायगायाव नुजाफैयो गासै 67 सान NLFB सोद्रोमाफोरा। बे बुब्लियाव बे सा 67 NLFB-फोरखौ बरायनायखौ नुनो मोननाय जादों। अदालगुरिनिफ्राय निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां।
गासै 67 जन फैगोन माबा कामान्डारा बि गनायथि बिनि आन्दाराव ओंखारगोन जों गोजोन सावरायनो होननानै ओंखारबोदों नोंसोरो जों नुलांबाय थागोन जों मावनायखौहाय आरो किबा हुदा लागासै किबाजी 67 शांति प्रक्रिया केनेके आरम्भ आलोचना प्रक्रिया केতিয়া आरम्भ ना जोङो रायलायगासिनो दङ जोङो मा होनोमोनलायो आसामनि चिफ मिनिस्टारजों ओमफ्राय जोंनि बिटिआरनि सिएमजों जोङो सावरायगासिनो दं खोथाफोरखौ दा बिसोर मोनसेल' खोथा होदों जोंनोहाय जोंनि मानसिफ्रा ओंखारबोजोबनांगौ सिगांहाय ओमफ्राय जोङो सावरायनायखौ आवगायलांबाय थागोन बिदिनो नोंथांमोननि गेजेराव माखासे केडारफोरा जेलाव दङ दा बिनि बागै मा सावरायनाय जादों जेलनि थाखायनोथ' जोङो दा सिसफायर लादोंना सिदा खोथा माखासे सुबुंफोरा पलिटिकेलफोरा एनएलपिनि माखासेफोरखौ मेकिं होनना बुंदों बिनि सायाव मा बुङो बिसोरखौ बुंनो होदे बिसोरो गावसोरहा जेबो गैया थांला नालाय गावसोरहा मा बेकग्राउन्डनिफ्राय फैदों सोरखौबा होनदों उमुनिफ्राय फैदों सोरखौबा होनदों उमुनिफ्राय फैदों आरे आफादाव मा सोरबा लेखा गोरोंनाव थांनोमोन नामा सोरबा हालुवालाव थांनोमोन नामा जिखिजाया बर'नि आफाद बर'आनो थांगोन ना बेहायलाय सोरथो आरो सोर दंबावो दस्रा मानसियालाय थांनोलाय दस्रा मानसिया थांफायाना बुंग्राफोरखौ बुंबाय थानो गावसोरनो मा जानानै दङ दा माबा আজি বিশেষ কোনোবা অতিথি আহিব নেকি হা হা বিশেষ কোনোবা অতিথি আহিব নেকি আজি যিটো আৰম্ভ দিনীহাই তাৰমানে কিবা হেৰি কি কয় এডিশ্যনেল এছ পি আহিব আমাক টেক আউট কৰিবৰ কাৰণে যিমান ওলাব এইখন ল'বৰ কাৰণে दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै गोजोन्थों।